लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरो बिराद गोबावनि उनावसो ओमफ्राय दायो जोङो पार्लाराव दंफैयो आरो फेरगाव पार्लाराव आंनि लोगो खानायबो जानो फैदों आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंनि भिडिअनि गेजेरजों थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै नैथि सासे दङ आरो नै आब' khanai mias lebih lagi mias lebih सुखांबाय दायो खानायखौ दा आरो बोलायसिगोन आरो ओमफ्राय कारेंआनो गैया दा कारें फैबासो बोलायलायसिगोन आरो थांबाय दायो मोनालायबाय आरो ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय दे बाय बाय लादो